नरक साइमानो तिप्रा हास्तिगो रंग सोलोंनाय रंगनि बुसुक जरातै जुंजाल थांनाय बिसिबुरै बिसिबा जरा रंनि नरक नुबिनो मानखाना आबाहाय जुंजाल रंग नगरको फुरुंनाय करै रंग सोलोंनाय रंग लामा कासना नांगो नामा नखना नांगो फुरुंनाय करैनि बागै रंग सोलोंनाय रंग बो लामा कासमाने हाइकेनो ओ जागा फुरुंनाय रंग जे टीचार बरंनि सेबक किफनि मानना बागै बर लामागा आसुलानि नांगो दानागिनि टेट पास संजा बीएड पास संजा आबाहाय गोबां रंग सोलोंनाय रंग एडुकेशन रंग फुरुंनाय मन्त्रिनि नक बसकांगो बर लामा कासना नांगो आबाहाय जोंजालनि जरागो जे तिप्रासा हनै कक सानाय रक तिप्रासानि इमोशनल बाय थांनाय रक थांनाय बिसिबुरि जरा रुमै बाहायके ककबरक साबजेक्ट न ताबो स्कुल मा परिगलाक आबाहायके साबजेक्ट उठुइ रनानि जे प्रचेष्टा विद्या ज्योति प्रकल्प मुंबई खालायत ओ चाइतुं मांगनो सेलेंगो जोंनि टीएसयू लामा नखरका ओ लामा नखरमनि बिसिंतै जों सानामसुगो ताबुंनि जे हापां आईपीएफटी बीजेपी नि जे हापां बाहायके जिनि तिप्रासा रंनि इमोशनल ब्लैकमेल खायत बाहायके जिनि रंग फुरुंनाय रंग थुइत आबरंनि बायचुं चबा खालायनाय जों तिनि टीएसयू केंद्रीय कमिटिनि बखाक्तै आगरतला सिमिया फायनाय जरागो जुदि ककबरा ककनो हायनो हाय साबजेक्ट जुदि स्कुल रग फुरुंनानै अंजा हंके जों ओ चबा आगरतला सिमी मथागै तंगला जत थायनो जों ओ चबा खालायनाय आगरतला सिमिया आबनि बागै जों तां बातां नाहारजाक फायनाय साल जों आबनो चबा कतर नखनाय आबनि बिसिंति जों आबनो कयना मसुंनाय जे आबा हायके जिनि बरक रंग जरा ठकायनाय जे 2018 नि सिगां खुमलुंगा बा एडिसिओ कासे मेडिकल कॉलेज रनायनि सामाने बुको बियां कॉलेज थांका एडिसि आमचाय रग रो कॉलेज रनाय माने को कॉलेज ताबो बियां थांका बिसिबुरि कमाय थांका ताबो सदरते आबो कुनो पुरै बुट गानाके सिमी ताबोनि ओ हापां तिप्रासा रंनि इमोशनल सिमी थुङि दङ आ ताबोनि ओ जरागो जों नुजाखा जे तिप्रासा हनै कायसा दङ पोस्टारनि हापां ताय कायसा दङ सेल्फिनि हापां सेल्फि नागै सुदु फेसबुक रनानै आबो कायसा हापां ताय कायसा पोस्टारनि हापां आबो हाय ओ हापां बाहायके ताबुक सिनि बरक रंनो थुङित स्टाइपेन माया आबनि बागै केबो कक सानाय करै रों सुरुंनाय रंनि ककबरक साबजेक्ट बातिल खालाय दङ सिनि आमाने कङ आबनो तै केबो कक सानाय करै बाहायके जोंजालाङित स्कुल रग रों सुरुंनाय करै आबनो तै केबो कक सानाय करै आबनि बागै कुबै चबा एकमात्र टीएसयू न खालाय दङ दरक साइमानो लाई थांजा याक्सि हापां तंफुरनो स्कुलनि सिमे यूनिवर्सिटी कॉलेज लेवल एवं कि पीएचडी फल ताबो ककबरक खालाय मानो ओ पीएचडी खालायनानै शेप एकमात्र याक्सि हापांनो रहितं माने लाई थांजा 1979 नि 19 जानुवारि ककबरक कंगनो सिनि हास्तेनि कक हिसेबे गसिना हारका याक्सि हापां सिनि दशर देवसं जरानि सिमे आबुनि समी सिनि ककबरक कंगनो आसु जराति बरम रुगै तिनि रंग फुरुंनायो पर्यन्त शेप रजां माने फियाकबा ताबो ककबरक एमए पास खालायजाक बीएड पास खालायजाक आबाहायके प्राय 200-300 हाय रायरक दङ फियाकबा तामनि बागै ककबरकनि टीचार लांजागिया ककबरक टीचार लांदे गोबां आबाहाय बेकार दङ सिनि ककबरक तुइ पीएचडी खालायमिया फानो एमए पाइजाक मास्टर डिग्री पाइजाक तारपरे नि बीएड पाइजाक बरंनो लांदे नियोग खालायदे आबनि बागै सिनि ओ चबाना बिसिंति जों फारां थिसनाय फायनाय साला सिनि ओ टीएसयू न एकमात्र तिप्रासा हामक्रायनि बागै रों सुरुंनाय बाय चबा खालाय थानाय फायनाय जराबा आबनि बाय जों कतरतायबो चबा खालायनाय